চলো Kimse böyle digital studio नारेंखल होग्रोनांगोन ना साथि खालामगोन दिनै 디지털 스튜디오 홍라인이 देलाय सुबावनाय सोरबा 디지털 스튜디오 홍라인이 आर्टिस्टफोरनि जानानै सासे लागाव डिजिटल स्टूडियो बेटा बिट्टू बेटा बिट्टू गार सालायना बबिथा ग्रुपनिफ्राय बे समाव मोनसे दिनैनि नैबे डिजिटल स्टुडिअ बयखौबो खनसे मोसागौरि बिथांमोनखौ गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय आं बे समाव खावलायहरबाय खालि सिब होननानैल' नागिरबाय थाना मिथिबाय मावनांगोन खस्थ' खालामबा मोनजागोन खस्थ' खालाम जेरावबो दङ आर्टिस्टफोरनि जानानै सासे लागाव नुवाखै बारा मिथिया आङो बेखौ 10 कौटिनो बेसेबां माबादि 10 कौटिया नुफेरखांबाय आंबो बारा थाल गैया बेफोरखौ माबा 10 कौटि 20 कौटि होनलाबाय देखिसिना नायो এটা দেখা নাই না কি রকম হবো এটা কি 10 कौटि होमबा थाल गैया आंबो बेबायदि थाखाखौ दे जाबाय दे माबा माबि रायलायनांगौ थाबावगोन मेरला समस्या दङ रायलायनायनि गेजेरजों मावलांनो हागोन 10 कौटि जागोन दे माबादि बियो नायनोसै आराम्भ दे जेरावबो जोङो गासिबो साइडखौ जोङो जा हायो गुरुत्व होनानै प्रायरिटि होलांबाय थागोन सम लानो हागौ कालचारावबो जोङो गुरुत्व होनांगोन इडुकेसनावबो होनांगोन स्पर्ट्सआवबो होनांगोन जेरावबो मावग्रा दं दिनै कालचारनि मानसिया
कालचारेलि जुदि सरकारनिफ्राय माबा माबि सुबिदा मोनबाय थायोबा बिसोरबो बिराद गोजौआव दावखोलांगोन मिथिबाय हरनाय आंबो गैयि समावलाय दे बारा सा बारा दा नागिर खस्थ' खालाम दा सुबिदा फैदों मावनानै जानायनि सुबिदा मोनदों माव जोङो सुबिदा होगोन दे खालि सिब होननानैल' नागिरबाय थानाङा मिथिबाय मावनांगोन खस्थ' खालामबा मोनजागोन खस्थ' खालाम जेरावबो दङ आरो बे प्रजेक्टआ खालि बे 10निल' नङा देरलांगोन दे मिथिबाय बेखिनिखौनो बुंबाय आं गोजोननाय थाबाय थेंक इउ